जों दिनैबो जिबि हस्पिटालाव फायलायजाक सिनि CM दागेमानि बिसिंतै बा जों सिनि साखुद बसिनि किल्ला ब्लक कमिटी हइते खरकसा सिनि तैपरा मथानि आदं सिनि सिनि सार सुबुत सिनि चेयारमैन दंगु ते वाइस प्रेसिडेंट दंगु बहायखे जों ओ जागायाव सफायलायजाक मियाव सिनि ताखु खरकसा बाइक एक्सिडेंट नङै सागो एकदम कस्त'थे दुखु मानखा सिनि साइमारवानि दा जनसिना ओंखायनो आबोनो जों किसा मासा जे मानतै हेल्प खालायनि होनो फायलायजाक Amang kesang mah tuh kisah amang buah baik mah. Kok tak buah kacang dengan dia. Enak terus dan kok terus. Kutong CM lah kisah masanya Mana ya roy. Ini faida Nah, Ayo tes gangga, mual anu juga terus ngomong. Kalau